गोजोन्थों। आंनि मुङा फिलिप बसुमतारी। दिनै हजाय जिल्ला बड' पिपुल पार्टी राजनैतिक हान्जा जोंनि गेजेराव दाफुंनाय जाबाय आरो बे दाफुंनायाव मिरु आफादनिफ्राय फैनाय जोंनि मानगोनां बिपिपिनि आफादगिरि, मिरु आफादगिरि गाम्बारु मोसाहारि आदानि दैदेननायाव जोङो हजाय डिस्ट्रिक्टआवबो, जिल्लायावबो जों मोजाङैनो दाफुंसारनो हाबाय। आरो जों आसा खालामदों बे आफादनि जुगिदि, बे राजनैतिक माने आफादनि जुगिदि जोङो दिनै बे खाखि हालामनि बायदि बायदि जेंनाफोरखौ जोङो जाहाथे सुस्रांनो हागोन आरो रायजोनि नांगौमानिफोरखौ जाहाथे बे आफादनि थ्रुयैनो जोङो आवगायनानै जाहाथे जोंनि बे दुखिया रायजोफोरनियाव मा नांगौ मा नाङा, लामा सामानिफ्राय लानानै PMAY, latrine न' बायदि बायदि, कारेन्ट, बिदिनो गथ' गथाय फरायनाय फरायसालि आरो गिदिर फरायसालि, कलेज, बिदिनो हाइ स्कुल, बेफोरबायदि जाहाथे जोङो माबालांनो हानाय, निर्मान खालामलांनो हानाय, बेफोरबायदि जाहाथे जोङो बे आफादनिफ्रायनो हाथों, जों बेखौ कामना खालामबाय। दिनै गोबां मानसि बेहाय जमा जाफैदों आरो जोङो टटेलि मोनब्रै आफाद जों दाबाय। एक नम्बराव जाबाय UBPF Hojai जिल्ला, आरो बेनि उनाव BPP बड' पिपुल पार्टी, आरो बेनि उनाव जोङो दादों महिला BPP आरो लोगोसे इयुथ BPP। जों मोनब्रै आफादखौ जोङो दाफुंनायाव जों सहाय मदद, गोबां रायजोफ्रानो जोंखौ सहाय मदद होबाय। आरो जों आसा खालामदों बे हान्जानिफ्राय, राजनैतिक हान्जानिफ्राय आरो UBPO जिहेथु नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन, बे आफादनि जुगिदिबो जोङो जाहाथे जोंनि बे खाखि ओनसोलनि बर'फोरखौ, बर'फोरनि जेंना जेंसिफोरखौ जों सुस्रांनायाव जाहाथे सहाय मदद जागोन। आरो जेब्लाबो जोङो बे आफादखौ गोथाङै लाखिनो सेस्था खालामगोन आरो जों मावफुंनो थाखाय सेस्था खालामगोन। बाहाय जोङो जेसेबां दिनै आफादगिरि, नेहाथारि आरो लोगो आफादगिरि, लोगोसे एसिसटेन्ट सेक्रेटारि आरो बिदिनो बायदि बायदि मुं थिसननानै जोङो दिनै बे आफादखौ दाबाय, स्ट्रंलि जों दानाय जाबाय। बे आफादनि जुगैदि जों जाहाथे मोजाङैनो जाहाथे खामानिफोरखौ जों मावफुंलांनो हानायाव, मावफुंलांनो हानो थाखाय जोंनि गासै सोद्रोमाफ्राबो बयबो गोसो मोदोम होनानै जों बे खामानिखौ मावफुंनांगोन। आं बेखौनो बुंबाय आरो आङो खावलायबाय दिनैनिफ्राय जाहाथे बे जोंनि गासै काकि ओनसोलनि काकि, लालमाथि आरो दबका ओनसोलावबो जोंनि बर' हजाय डिस्ट्रिक्टआव बर' मानसि दङ, नोंथांमोनाबो जाहाथे जोंनि बे UBPF आरो BPP पार्टियाव जाहाथे नोंथांमोनाबो बाहागो लानानै जाहाथे बे खामानियाव नोंथांमोनाबो सहाय मदद होफागोन। आरो जोंनि बे जोंनि बर' मानसिफोरनि जेंना जेंसिखौ सुस्रांनायाव जाहाथे नोंथांमोनाबो सहाय मददाव जोंजों लोगोआव थानानै हेफाजाब होगोन होननानै आरो बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे आफादखौ जौगानायाव जाहाथे नोंथांमोनाबो जोंजों लोगोआव फैगोन होननानै आं बेखौनो मिजिंथिबाय आरो आसा खालामबाय।